गिबि गिबियावनो बड'लेण्ड रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आरो नायग्रा बिथांफोरनिसिम आंनि बेलासिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाहैबाय। दा जोंहा बेवहाय प्रग्रामा मेनै जोङो इयुथ हिसाबै जोङो मोनसे प्रग्राम लादों जे बुथआव जोङो सोफानाय 10 इउथ्सखौ लानानै जों मोनसे सावरायमेल लादों आरो बेजों लोगोसे जोंहा दुमब्रुगुरि गङिया प्राइमारिनि आन्दाराव गोबां बिजेपि आरो बिपिएफनि जइन जानो फैदों। मानोना जोंनि इउपिपिएलनि जे निति आदर्शखौ मोजां मोननानै बिथांमोनहा बिपिएफनिफ्राय आरो बिजेपिनिफ्राय लैहोर लैहोर दिनै जोंनावहाय जइन जानो फैदों। मानोना बिथांमोनहा जोंनि जे निति आदर्शखौ मोजां मोननायजों लोगोसे आरो जोंनि इउनिटिखौ नुनानै बिसोरो दिनै जोंनाव लोब लोब जोंनाव जइन जानो फैदों आरो गोबां बेबायदिनो साउथ गङिया नर्थ गङिया गासैयावबो जोंहा दिनै इउपिपिएलखौ मोजां मोननानै ज'नो जोङो जोंनावहाय जइन जानो फैगासिनो दं। आरो बेबायदिनो फैबाय थानाय बे 22 तारिखआव जे जानो गोनां जोंनि बिटिसिनि बिसायख'थि बेवहाय जोङो जोंनि कुसुगाव हिसाबै रबिराम नार्जारिखौ जोङो फेजेननो हागोनखौ जों रोखा नुदों। आरो जोंहा जोंनि इउपिपिएल हिसाबै जोंहा उकिल मोसाहारिया आगुआवबो जोङो 17 बोसोर सालायबाय थानाय जे बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिखौबो जोङो इजि भाबै फेजेनखादोंमोन। आरो दा फैबाय थानाय समावबो जोङो बिथांनिनो जे एमएलए रबिराम नार्जारि बिथांखौबो जोङो इजियैनो जोङो फेजेननो हागोनखौ जोङो रोखा होननानै जोङो दिनै बुंनो हायो आरो। साखाफारायाथ' जोङो एकदम फुराबाबै जोङो साखाफारा